बाय बरायबाय आरो लोगोसे बर' रायजो राजाफोरनोबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय। आरोबाव जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि जेसेबां मावथिफोर दं कर्मिफोर दं बिथांमोनबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। दा मोनसे मोजां खबरा जोंहा जाहैबाय बे नबसरनिया जे बर' कसारि होननानै गावखौ थगायनानै ट्राइबेल सार्टिफिकेट लादोंमोन आरो बे सार्टिफिकेटखौ लानानै जों जावले जावले चेलेन्ज खालामबाय थादों। 2000 मायथाइनिफ्रायनो 2014 बेनिफ्राय जोङो जुजिबाय थादों। जुजिनानै नै थांनाय माबायावनो अर्डार दंमोन बिनि माबाखौ सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होननानै स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय बे आरो लोगोसे 2023 28 फेब्रुवारि बेवबो जों केस होनायनि गेजेरजों सरनियाफोरनि सार्टिफिकेटखौ इनभेलिड सोलिला होनना बुंनाय जादोंमोन। जे बिसोरनि जानाय सार्टिफिकेट जायनाखि लानाय बियो खुनु खामानियाव सोलिला, साख्रि बाख्रिबो मोनलिया, बेजों जिखुनु बेनिफिट मोनलिया, एमएलए एमपि दारायनो हाला, एमसिएल दारायनो हाला। बे रोखोम मोनसे 2023 जायनाखि 28 फेब्रुवारियाव अर्डार होनाय बेजों रोखा जाबायमोन। खिन्थु नैबे सिकिउरिटि कमिटिनि जायनाखि अर्डार, स्पिकिं अर्डार आसाम गभर्नमेन्टआ होनाय बेखौ नबसरनिया थांनानै हाइकर्टआव आपिल खालामहैदों। ओमफ्राय बे हिसाबै थांनाय 27 तारिख खालि हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम मोनसे अर्डार होदों सिंगेल बेन्चआव जे बिनि सार्टिफिकेटआ आपातत सोलिथ'गोन होनना बुंदों। अथ'स बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामखाबाय, थेवबाबो सोलिथ'गोन होननानै सिंगेल बेन्चआ बेखौ माने अर्डार होना होदों। दा बिनि उनाव नै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बाव एडभकेट जेनेरेलआ थांनाय सुनिबार खालि मोनसे आरोबाव चेलेन्ज खालामबावबाय, पिटिसन होबाय। पिटिसन होनानै नै दिनै बिसार जाबाय। मैया बिसार जादों। मैया बिसार जानाय, मैया बिसार जानायनि उनाव मैयाथ' जेबो अर्डार होआखिसै, राय होआखिसै, रिजार्भ लाखिबाय अर्डारखौ। ओमफ्राय दिनै अर्डार होबाय। दा जानाखि 27 तारिखआव नबसरनिया मोनसे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोनदोंमोन, आपातत बिनि सार्टिफिकेटआ सोलियो आरो बेजों एमएलए एमपि दारायनो हागोन, बेबायदि मोनसे अर्डार जादोंमोन। दा बेखौ नै दा मैयानि जानाखि बिजिरनाय, बे बिजिरनायनि गेजेरजों दिनै अर्डार होबाय जे बिनि जानाखि इन्ट्रिम अर्डार होनाय हाइकर्टनि बेखौ सेट एसाइड खालामबाय, दानना होनाय जाबाय, बिनि माबाखौ माने बोखारनाय जाबाय। दा बिनि सार्टिफिकेटआ सोलिला। बे फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनाव बे गेलेनो हाला, बे फाइनाल जाबाय। बे जोंनि थाखाय रंजानांगौ बाथ्रा, खुसि मोननांगौ बाथ्रा। दा बेखायनो जों दिनै माने जों गोजोननाय फोरमायबाय, धन्यबादबो हरनाय जाबाय बे स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि एडभकेट जेनेरेल बिथांमोनहा जे जोंनि केसखौ सिरियासलि लानानै जे नबसरनियानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामबाय, हाइकर्टआ अर्डार होबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बे जों धन्यबाद होयो। आरो हाइकर्टनि जायनाखि डिभिजन बेन्च, बे डिभिजन बेन्चखौबो जोङो धन्यबाद होयो। दा मोनसे बाथ्रा जादों, बे माने हाइकर्टआव सिंगेल बेन्चआव बे मोनसे पिटिसन होदोंमोन, पिटिसन बे माने स्पिकिं अर्डारखौ लानानै। दा बे केसा सोलिबाय थागोन। बे केसखौ दानि नैबे दिनै जायनाखि अर्डार ओंखारनाय, बे अर्डार ओंखारनायनि गेजेरजों डिभिजन बेन्चआ बुंनो हाबाय जे बे केसखौ इमिडियेटलि फोजोबनो हानांगौ, थाबैनो। आरो फैगौ 5 तारिखआव मोनसे माने थारिख लाखिनानै रेजिस्ट्रारआ बिसार स्टार्ट खालामनांगौ, सानफ्रामबो डे टु डे बिसार खालामनानै बिनि केसखौ फोजोबनांगौ होननानै बुंनाय जाबाय। बाथ्राया बेनो, बे केसा जोबगोन। जोबखानायसै बुंनो थाङोब्ला, बे देरहानाय बाथ्रा गैया, बे जोब्बाय होननानै जोङो दा बुंनो हासै। माने जेरैथिंबो बे जेनजोब्बाय। दा हिसाबै जोङो बे फैगौ जायनाखि पार्लामेन्टारि इलेक्सन, बे इलेक्सनाव बे गेलेनो हाला, बे जोब्बाय। दा बाथ्राया जादों बे नैबे जायनाखि नबसरनियानि सार्टिफिकेट केसखौ लानानै जों दिनै जोंनि गेजेराव खायफा बुंनो नागिरलाबायो, आंसो मावदों, हारसिं मावदों, बे जिनिसा दुखुनांथाव, बिदि बुंनो नाङा। बे गाज्रि मोनथावथाव जायो गावजों गावनो। बे खुनु खारनाव बे जिनिसा गनायथाव नङा बियो। मानोना 2014आव जेब्लानाखि ट्राइबेल संघआ माने सार्टिफिकेट होयो नबसरनियानि बर' कसारि होननानै, लगे लगे जों तामुलपुराव जायनाखि काउन्टार साइन होदों माबाया सिभिल एसडिअआ, जोङो थांदों, आंनि गारिजों आं लानानै थांदों। बे जनरलाल दङ, जोंहा अशक ब्रह्म दं, माबानि मलानदुबिनि अशक ब्रह्म, बे माने माबानि जनजाति सुरक्षा मन्चनि बे सेक्रेटारि, दा बिजन ब्रह्म दङ, माने जनजाति सुरक्षा मन्चनि प्रेसिडेन्ट। दा बिसोर गासिबो जों ज' थांदों। ओमफ्राय क'क्राझारनि उकिल मोनसे अशक माने होननाय माबा दं आरोखि, एडभकेट। दा जों ज' थांनानै काउन्टार साइन होनायखौ उइद्र' खालामनांगौ होननानै जोङो
सिभिल एसटिखौ जों बुहैदों दा सिभिल एसटिखौ बुंनानै सिभिल एसटिआ आइदिखालि मोनसे माबा लिरना हरदों जे